कार्बि आंलं जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बेन्दोङाव गोलैनाय गासैबो आन्चलिक कमिटिनि आफादगिरि गाहाय नेहाथारिखौ लानानै जिल्लानि गासैबो दैदेनगिरिफोरजों जोङो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा फैगौ जि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि इलेक्शन बे इलेक्शननि सायाव जोङो गुवारै सावरायदों। जिहेतु जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा बिजेपि दोलोजों लोगोसे कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि जि इलेक्शन बे इलेक्शनाव जयै बिजेपि दोलोनि जि केन्डिडेटफोर बिथांमोनखौ देरहाहोनो थाखाय जोङो हाबा मावनायनि मोनसे थांखि लादों। बे थांखिखौ जाफुंसार महराव लाबोनो थाखाय जोङो मा स्ट्रेटेजिजों खामानि मावनांगोन बिनि सायाव आन्चलिक कमिटिफोरजों सावरायदों। बिसेसके कार्बि आंलं जिल्लानि बर' गौथुमफ्रा सिगांनिफ्रायनो ज'यै खामानि मावबाय थादों आरो एबारबो कार्बि आंलं जिल्लानि गासैबो बर' माहारियारि आफादफोर बे आफादफ्रा ज'यै लोगो नांनानै बिजेपि दोलोनि केन्डिडेटफोरनो भट होनो थाखाय कार्बि आंलं जिल्लानि गासैबो बर' रायजो राजाफोरखौ खावलायदों आरो जोंबो खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै कार्बि आंलं जिल्लानि कार्बि आंलंनि गासैबो बर' रायजो राजाफोरखौ कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि फैबाय थानाय 8 अक्ट' खालि जि इलेक्शन जागोन बे इलेक्शनाव जाहाथे बिबारनि सावगारियाव भट होनानै बिजेपि दोलोनि गासैबो बिजाथिफोरखौ देरहाहोयो बेखौ जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनो लुगैदों। नायनो थाङोबा बिजेपि दोलोआ गासैबो समस्याफोरखौ सुस्रांजोबाखै बेबायदि नङा। माखासे समस्याफोरखौ इतिमध्ये बिथांमोना मावफुंनानै होदों। जिहेतु एसे सिगां 2020 मायथाइयाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि जि NDFBनि मोनब्रै फेक्सन ग्रुप गासैबो लोगो नांनानै मोनसे एकर्ड खालामदों आरो बे एकर्डनि गोबां दफाफोरखौ बिथांमोना मावफुंनानै होबाय आरो गोबां दफाफोरखौ मावफुंनानै होनायनि बाथ्रा होदों आरो बेफोरखौ मावनानै होनायनि थाखाय बिथांमोना जिहेतु बेबस्था लाबाय थादों जोङो बेखौ मोनथिदों। बिनि थाखायनो जोङो खोब आसाबादि माखासे खामानि मावनायाव एसे सम लाया नङा सम लायो। स्ट्रेटेजिकेलि बा अफिसियेलि माखासे टेक्निकेल उसुबिदानि थाखाय माखासे खामानिफ्रा जायाखै किन्तु जानो थांगासिनो दङ। नैबे गासैबो बाथ्राफोरखौ नायनानै जिहेतु कार्बि आंलंआव दिनै बुंनो थाङोबा कार्बि आंलंनि गोजामसिन जि समस्या बर'फोरखौ दथि फारियाव थिसननाय बे हाबाफारिखौबो जोंहा मावफुंनानै होनांगौनि मोनसे बिबान आफाद हिसाबै थाबाय आरो बेफोराव खामानि मावनो थाखाय जोंनो जिहेतु सोरखारखौ नांगोन बे हिसाबै जोङो सोरखारजों थाफानानै खामानि मावलांनायखौ सिद्धान्त लादों। जोङो बेखौनो एसे आगोलाव आं बुंखाबाय स्ट्रेटेजिकेलि जोङो मारै मावनो हागोन। जोङो स्ट्रेटेजिकेलि मावलांनांगोन। सोब खामानियानो नोङो दिनैनो जानांगौ गाबोननो जानांगौ बेबायदि होनबानो जों सानबानो निश्चय जाया। बेखौ मावनो थाखाय हयथ' एसे सम एसे पिरियड एसे माखासे स्ट्रेटेजिक बेबस्थाफोर बेनि बाथ्रा थायो। नैबे गथै बुस्थुफोरखौ नायनानै जोङो सानदों मा स्ट्रेटेजिकेलि जोंबो थांनांगोन आरो आंहा मोनसे फोथायनाय जोङो खोब खम समनि भितराव जोंनि समस्याफोरखौ जोङो सुफुंनानै लानो हागोन। गासैबो आन्चलिक कमिटिफ्रा जोंजों दङ आरो जिहेतु कार्बि आंलं जिल्लानि बर'फ्रा सिगांनिफ्रायनो जाय पार्टिजों थायो एबा जाय दोलोजों थायो बेजोंनो ज' जाजाय बर'नि माहारियारि आफादफ्रा ज' मावखायो। एबारबो खुनु मोनसे माहारियारि आफादफ्रा आलादा आलादायै खामानि मावनायनि बाथ्राखौ सानाखै। इसुनि सार्थआव बर' रायजो राजानि सार्थआव जयै थानानै खामानि मावनायनि डिसिसनखौ लादों। जोंनि आन्चलिक कमिटिफ्राबो बिनि बेरेखा नङा। गासैबो आन्चलिक कमिटिफ्रा जोंनि डिसिसनजों दङ। गासैबो बर' माहारियारि आफादफोरनि डिसिसनजों दङ। बिथांमोनहा जोंजों एबारनि इलेक्शनाव जि बिजेपि दोलोनि केन्डिडेटफोर बिथांमोनखौ देरहानायनि थाखाय खामानि मावगोन।